Hello everyone, good evening and welcome back to Just Boro YouTube channel. Actually दिनै हाय नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैलायबाय ना लोगोफोर दिनै भिडिअ जागोन एक्चुअली दुर्गा फुजा जानो थांगासिनो नङा होमबा बेनि सायाव दुर्गा फुजाया जोंनि खाथियाव जायो आरोना मोनसे दुर्गा फुजा जायो बेखौ नोंथांमोननो आङो देखायनो सानदों आरोना लोगोफोर मानो होनबा आङो दायो दुर्गा फुजा जियाव दुर्गा फुजा जानाय जायगा बे जायगायाव आं दंफैयो बेखायनो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों आरोना बोरैहाय जादों दायो आङो मन्दिराव फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोननो मन्दिरखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय दायो नै मन्दिराव मोनफैयो आरोना आङो दुर्गा फुजानि मन्दिराव नैबेनो आरोना मन्दिरा माखासे बोरमाफोरबो खाना दोनदों आरोना ओमफ्राय नैबे जाबाय मेन मन्दिर आरोना बे मन्दिर आइथान आरोना बियो माखासे बेहाय बोलिबो होनाय जायो आरोना ओंखायनो नैबे बोरमा खाना दोनदों ओमफ्राय नैबे मन्दिर आरोना ओमफ्राय नैथिं फुजानि थाखाय माखासेफ्रा लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना नैबेबो मन्दिर दंबायो नैथिं माखासे फुजानि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं एक्चुलि दिनैहाय नङा आरोना फुजाया गाबोन फुंनिफ्रायसो जागायगोन थेवब्लाबो दिनैहाय बावना थिनानै दोनदों आरोना बावदों थिदों ओमफ्राय गाबोननिफ्रायसो जागोन आरोना फुजाया गाबोन बोलिबो होनाय जागोन बोरैहाय जायो आङो नोंथांमोननो गाबोन भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिन्थि गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दायो आङो दखानफोरखौबो देखायनो आरोना फांसनबो जायो मोसानाय बायदिसिनाबो होयो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैथिं बावहाय मन्दिर फिसा दं आरोना नै बानायबाय माखासेफ्रा नै दायो खुलुमगासिनो दं आरोना बावहाय दायो आं नोंथांमोननो माखासे दखानफोरखौ दिन्थिहैनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दखानफ्रा नै दखान आरोना ओमफ्राय नैथिं दं स्टेज मोसाग्राखौल' बानायदो आरोना नै मोसाग्रा आरो नैथिं माखासे दखानफोर दङ नैथिंजाय दङ जुमाय दखान गोजा आरोना बिथिंजाय नै ओमफ्राय नैथिंजाय दङ हाउस खेल होगासिनो दं नै दायो ओमफ्राय बिथिं गासैबो जुमाय दखान गोजा ओमफ्राय नैबे स्टेज थाबाय ओमफ्राय नैथिंजाय माखासे जिलापि दखान दं आरोना बेखौबो नोंथांमोननो देखायनि ओमफ्राय नैबावहाय माखासे खेल होदों बेखौबो देखायनि आरोना लटारि खेल नै लटारि खेल फैनो हागोन नोंथांमोना लटारि खेल होदों आरोना लटारि खेल बा दखानिया नै जोंना फंबाय मोनसे दखान होदो मिथापान दखान बोरै फंबाय खबरा मोजांना फंबायाबो मिथापान दखान होदो आरोना जोंना ओमफ्राय नैथिं दङ जिलापि दखान दं आरोना बिथिं जिलापि दखान नै बावहाय दङ स्टेजआ आरोना बे गेजेराव थाबाय ओमफ्राय बिथिं दखान माखासे थाबाय ओमफ्राय नैबे खमथि थाग्रा थाङो नैथिंजाय गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना मुवा फानदों आरोना एक्चुअली देग्लाय बारा दखानफोर होआखै आरोना मानसिया खिन्थु जानाया गोबां जायो आरोना बावहाय मिथापान दखान लाइन दंजोबो आरोना ओमफ्राय ओरैजाय थाबाय मन्दिरा होखायोथ' आरो दैजों होखायो मिथिबाय दायो मेगि एवनो नागिरदों आरोना नै फुजायाव मस्लासो बेखौ होखा
मेगीजों दाउदै एवनोसै बे जाबाय मेगि बे लखबदो रायखाय मस्लाखौ बोखादो मेगि दाउदैजों मेगि जानोसै दिनै दुर्गा फुजानि नामाव बे मा रुनायसो नामा बेखौ होनांला जाबाय दोनदो बेखौ गाबोनफोर जानो हागोन बे मोनसेयानो जागोन नोंसोरबो जानोबा होदो ओंखाम बेसे बुरजा लादो एसे एसे जाबावनोबा होदो बेखौनो जानो हागोन नङाबा मेगि जानो हागोन खबर लाबाखै होखादो होयो बायखौबो दाउदैयाबो रुखानायसो नै होमबाबो होबावनोसै आरो मोनखानाय दाउदैया लाबोबाय जोंहा गिदिर गिदिर ना हालदै एसे होनो उनाव जागोन बे जाबाय होनांला वाव मिटा पान्डकान नायनि मेगिखौ बोरै जाखो वाव दाउदैयाबो गथा दैखौ खम होबाय बारा मोनाखै माथो दाउदैजों मेगि मिटापान बानायदों नै जोंना जाबायलै आंनिसो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर आरो मा बुंगोन होजोबाखै आया ओइ मा खालामबालुले मिटा बानायग्राया हैद जामा जादो आरोलै गावबो आया जुदोब्रा नैखौ जुना हरदो आंनो देलाय दुर्गा फुजानि नामाव मिटापान नै गय जानाला गय